गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर लोगोसे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि फैला जे बरगयारिया मैया बिरसानि गोख्रों बिथांखि लानायनि उनाव दिनै खौरां बिजोङाव माखासे बाथ्राखौ बुंथिदों। बिथाङा बुंदों महरगिरिफ्रा समाज बेरेखा हाबा मावनाय एबा भाइरेल जानायनि जाउनाव बिरसानिफ्राय बोख्लायजानाय आर्टिस्टफोरखौ जायखिजाया रायजोआरि प्रग्रामाव लेंनो नाङा होनना, मानोना बिथांमोना समाजाव गोबां गोहोम खोख्लैयो होनना आरो बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंथिबावदों। गसाइगावआव सान्थालि फरायसा आफादा गोख्रों खुद्रिसारदों। आसामनि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सोरखारा आसामाव सान्थालि माहारिखौ साहा जनजाति मर्यादा होनो थिरांथा लानायखौ दुलाराय आसाम सान्थालि फरायसा आफादा गोख्रों बेरेखा खालामदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हारापुथेयाव सान्थालि फरायसा आफादनि बानजायनायाव गोख्रों बेरेखा खुद्रिनाय हाबाफारि बानजायदों। खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों फरायसा आफादा साहा जनगोष्ठीनो एसटिनिसो मर्यादा होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। आसाम पुलिसनि एसआइ आनजादखौ लाना रायजोआव फिन दान्थे बिदान्थे सोमजिदों। मैया 22 एप्रिलाव आसाम पुलिसनि एसआइ आनजाद जानायनि सिगांनो सोंलु बिलाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। सोंलु बिलाइ लिक जानायखौ लाना रायजोनाङै गोख्रों खुद्रिनाय आरो फिनजाथाय सोमजिदों। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि एसआइनि आनजादखौ बे समाव फिन खुंफिननो दाबि खालामदों रायजोनाङै। गुबुन मोनसे खौराङाव दङ रिपुन बराखौ गुवाहाटी उदां गाथोनाव टिएमसिआ बरायदों। कंग्रेस हान्जाखौ नागारनानै ममता बेनार्जीनि तृणमूल कंग्रेसआव हाबनानै आसामाव फैफिननाय समाव रिपुन बरा बिथांखौ दिनै गुवाहाटीनि बर्जार बिरग्रा दिङा गाथोननिफ्राय गोग्गोमै बरायदों तृणमूल हान्जानि सोद्रोमा आरो मददगिरिफ्रा। क'क्राझार जिल्ला एबसुनि मावफुं मेल जुथुमदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेलखौ क'क्राझार दख'रानि गाहाय मावखुलि जोहोलाव जुथुमसालियाव दिनै 22 एप्रिल 2022 खालाराव जिल्ला एबसुनि आफादगिरिनि मासला सामलायनायाव गाहामैनो जोबलांबाय। पुलिसजों हमजानाय कंग्रेसनि एमएलएखौ जामिन होबाय। साननैसो सिगां मोदीखौ टुइटाराव सावरायनायनि बिटिआरनि अरुण कुमार डेनि एफआइआरजों गुजरात रायजोनि पाटगाम समस्तिनि कंग्रेसनि एमएलए जेगनेश मेपानीखौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामदोंमोन। दिनै क'क्राझार जिल्ला बिजिरसालियाव गुजरातनि एमएलएखौ जामिन होबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि गुजरातनि एमएलए जेगनेश मेपानीखौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामना क'क्राझाराव लाबोदोंमोन। बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव प्रि रिक्रुटमेन्ट हाबाफारि खुंफुंदों। बिटिसि सोलोंथाइ बिफाननिफ्राय एयार इन्डिया आरो सार्चनि सायाव मावबादा खुंदों। मावबादाखौ गोदान जिल्ला तामुलपुराव खुंफुंदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो एमएलए जुलाइन दैमारिया बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिथोन। साख्रिनि थाखाय धर्ना होना पुलिसजों हमजानायफोरखौ थाबैनो उदां खालामनो हिमन्तनि बिथोन। थांनाय 10 एप्रिलाव आसाम पुलिसनि गाहाय मावखुलिनि मोखाङाव पुलिस बिफानाव साख्रि थिसननो आसाम पुलिसनि आनजादनि फिथाइखौ थाबैनो फोसावनो खावलायना धर्ना होना पुलिसजों एरेस्ट जानाय सा 36 साख्रि नागिरग्राफोरखौ सुबुंथिनि खाथियाव उदां खालामनो पुलिसखौ बिथोन होदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि आसाम पुलिसआ धर्ना खालामनायनि थाखाय बिसोरखौ हमदोंमोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।